Biswakarma बाबाया बै लहा लहि ओरै थिखांना लायो लहा लहि गासिबो होथार अस्लिंजोब खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स फुंखा इउटुब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान ब्लग भिडिअ लानानै फैलायबाय। दिनैथ' फुजा नालाय बिश्वकर्मा फुजा, ओमफ्राय दायो जोङो आलासि जानो थांनो ओंखारदों आरोना बिश्वकर्मा फुजानि नै देलायनानै फैखाबाय मुथुजों आंजों ना मुथु। जोङो बारा गोजानाव थाङा नालाय खाथियावनो थांगोन, बेनिखायनो बारा गोदान गानाखै, पाटनि दख'ना गानाखै, बिदननिसो दख'ना गानदों आरोना नै आर'नाइसो लादों ना मुथु। फैलाय गामियाव थांगोन स्टुडेन्ट सेन्टार स्टुडेन्ट सेन्टार आलासि जाहैगोन ना। सरि लोगोफोर, ओरैनोसो बुंदों, थखायदों, आलासि जाहैया। नैबे दुखानखौसो साफा खालामनो फैदों। बिश्वकर्मायावथ' एसेबाबो दुखानफोरखौ साफा खालामनांगौ नालाय, ओमफ्रायो न'फोरनि गारि गुरा लहा लथि बायदिसिना माबा साफा खालामनांगौ नालाय। ओरैनोथ' न'आवहाय आङो न'खौ आन्था लिरनानै फैबाय, ओमफ्राय बेनि अनगा जेबो खामानि मावाखै। आं न' आन्था लिरदों, बिजावजालिबो दंखायो नालाय। ओमफ्राय दा दुखानखौ साफा खालामनो फैबाय आरोना। मैयानो साफा खालाम फैदोंमोन, मैया बेलासे साफा खालामनानै दिनै फुंनिफ्रायनो आराम माबा खालामसिगौमोन आरो दुखान खुलिसिगौमोन आरो। ओमफ्राय दा गैया, मैया साफा खालामग'नो हायासै। मैयाथ' ग्रुपनि खामानि ओरैबायदि सोलिबाय जोंहानि दुखानाव। बे फट' आपल'ड खालामनाया सार्भार डाउन जानानै, सार्भार डाउन नङा बे फट' आपल'ड खालामनाया सार्भार डाउन जानानै रावनिबो मबाइलावनो जायाखै। ओमफ्राय जोंहानि माबायाव जानायमोन आरो कम्पिउटाराव जानायमोन। ओमफ्राय बेयावनो फैनानै खालामबाय मानसिफोरा, ओमफ्राय बेयावनो आं साफा खालामनो सोलाबासै आरो आं भिडिअबो होखाबायमोन होखानायालाय, जायफोरा नायदों नुखाबाय, बुंबाय थायाबाबो जागोन। ओमफ्राय दायो दिनै खालामसै आरो साफाखौ, बारा लेथ्राबो गैया, एसे दङ बेमा बेन्दोंफोर, बेफोरखौनो साफा खालामसै। ओमफ्राय दिनै बे स्टुडेन्ट सेन्टाराव फुजाबो जागोन नालाय माबानि बिश्वकर्मानि, ओमफ्राय खेस्रि मोनजागोन आरो थांनाय बोसोरावबो मोनजादों। ओमफ्राय आरो बैथिंजाय गामिथिंजायबो माबा खेस्रि होगोन आरोना। दा उनावहाय जाथिंजोबगोन साला दिनै खाम सङा बिश्वकर्मानि, थिगसे जाथिंनांगौ। नै न'निमायाबो थिग होनदो जाथिंनांगौनो। ओमफ्राय बे आर'नाइखौ खर' खानो लाबोदोंमोन आं, माबा गरमबाथाय जि खर'फोरानो जिरजाबा मानसि आंना। मुथु माखौबा बुंबा बुंफालाय बिश्वकर्मानि बुंफायब्रा, मुथुखौबो नायनो लुगैयोना न'आव लोगोफोर। दे आं खानाय थेबना लानि। बिश्वकर्मा फुजानि बयनिसिमबो गाहाम हामग्लायनाय बावहरबाय। बिश्वकर्मा बाबाया गासिखौबो जाहाथे मोजाङै मोजां लाखियो, बेखिनिखौनो आर'ज खालामबाय आङो बाबा बिश्वकर्मानि। बिश्वकर्मा बाबाया बै लहा लहि ओरै थिखांना लायो। लहा लहि गासिबो माने न'निफ्राय लानानै जेसेबांखिनि मिस्ट्रिनि दाजेम, जिखि जाया गारि गुरा दङ, गासिबो बिश्वकर्मानिनो गोजा। होमबा मिस्ट्रिफोरा बिश्वकर्मासो नामा? मिस्ट्रिफोराबो खालामो दा बिश्वकर्मा फुजा खालामो। नङा मिस्ट्रि मानसिफोराबो बिश्वकर्मा। मिस्ट्रि मानसियाथ' बिश्वकर्मा नङा, खिन्थु बिश्वकर्माखौ फुजा खालामो आरो। फुजाखौथ' जोंबो खालामोना, जोंबो मिस्ट्रि नङा। आहा बिदि माबा माबि खामानि मावबाथाय बिदि खर' खाना लाबासो फ्राद मोनो, नङाबा बिराद खामानि मावनायावथ' बिराद गरम जायोना। ओमफ्राय गरमनानै माबाफोरा बाब्रिफोरा ओरै दिंदि गांदां रिदिं रादां गबाथाय जि बोरैबा सिखो मोनो आङो। बेनिखायनो आं खामानि मावबाथाय बेबायदि खर' थेद खानानै लानो लुगैयो आरो। ओमफ्राय आरो ना हमनाय बेयावबो खर' खानो मोनथारनांगौ आंना, होमबा सान्ति जायो। नै मुथु किताब पुस्तकावबो नोंना माबा दङ, बेमा बेन्दों। माथो दुखानाथ' बारा लेथ्रा गैया, गैनाया एसे एनै दङ। ओइ बे बिफाङा हामा जासिगोनलै, बियो गायना दोनसै नामा इयाव सेन्टाराव गायना। मैया जोंदाव फैदो, जोंदावनो हरफानो हायोमोन ना।
दे एखो माबानोसै न' सिबनोसै ओइ अर्दा सिंनाया गोलैबाय बोखारथ'जां दा माथो इखो आयौहाय मानो बिदि इमान गुलाय गुजाय जाहानि दखानालाय सिबथारादां बिसोरो साला दखानाव फायल' नै सानफ्रोमबो माहाय सोनो जिउआवसो थागोन नांलै आं गिनो ओंखारहैदोंथाय नै बेफोरखौ नाङाबा बाहेरायाव गारहरगासिनो बेफोरो फाननो होमबा आं बाहेरनि माबाखौ हाग्राफोरखौ सिबिनि आयौ बोथोरा बारा गरम नङा दिनै दा आरो फुङाव दा उनावहाय मा जागोन मिन्थिया उनावसो मिन्थिना दा फुङावथ' सान्दुङानो गैया माथो दिनै बरिया बिदिनो थाबाय थाबाथ' बिश्वकर्मायाव बेरायनो आराम जाथारगोन बिदि थाबाय थाबाथ' जोजोब्बायलै आंखौ बे दखानाव खामानि मावफैबाय थाय बोसोरै जोजायो आङो जोजोब्बाय मोदोंआनो ए मुथु मा खालामनाय जादों नोङो माने सावग्रुंजोबखो हा मा सावदो मैला सावदो मैलाखौनो सावो ए बिदिसो ए ओइ बेयाव फिथाइ गैलाबा इखौ दानस्राबाबो जायोसैलै स्रां जानायनि थाइलादां हा थाइलादां होमबानिया एकदम आराम साफा स्रां जास्रासिगौमोन आरो नै बेखौ बुंफां गोदान ना होबानो स्रां जागोन थाइलादां माथो बिबारालाय दङ होमबालाय साननैसो थाबावसै ओमफ्राय नै इथिंखौबो सावनांगौमोन आं इथिं हरो दङथ' किलुलु देनां देरबाला खाना लाना दङ बेलाय ना देरनो आसा थागोन ना नै बेखौबो सावनांगौमोन ओमफ्रायो इथिबो दंमोन मुथु इखौबो सावनांगोन ना नै बेयाव जिरायग्रा बानायजागोनथ' बरियानो आं साफा खालामना होबाय इथिंखौबो सावनांगोन नामा बेना आरो बिरफुंनानै लेथ्रा जालायगोन लिरनोसै दे आङो लिरनोसै इखौ हुगारनांगौ होनदों नामा कम्पिउटारिखौ जिखौबो गारनोसै होनबालाय ना जिखौबो गारनोसै जिखौ ओइ मा दिस ओइ बेलाय मा फिल्म उदखारि आलायरन माथो खोमसि लामा गोदो गोदायनियासो दिस थायोना नै जों सोर बर'नि नै गोदोर गोलावफोरखौबो एसे हुगारनोसै ए मोखाङानो दाख्लाब जाबाय माथो नै बाबाखौ हुगारनोसै एसे गणेश बाबाजीखौ आफा बुटुलाला उदैया बाबाजीनिया नै बिथिंजाय आरो आफानि पिक्सारा माथो जिख्लाबलांजोब्बाय नै जाहा अनजिया न' लिरगासिनो बिश्वकर्मानि दखान लिरदों दखानखौ साफा खालामखांबाय जोङो ओमफ्राय एसे लिरनानै साफासिन खालामनो नागिरदों आरोखि हेपि बिश्वकर्मा जोंनि गामिनि एकदम साइजसिन सेंग्रा बिसोरो दुकानखौ लिरखांबाय ओमफ्राय लिरखांनानै नैबे बिलाइ सिरिनाया एसे बोरैबा जेव जानानै दंमोन ओमफ्राय सिबथुमनानै सावनानै होबाय ओमफ्राय नैबेखिनि जायगायावबो एसे माबा जाबाय थायो आरो दाखोरा जमा जाबाय थायो ओमफ्राय जोंहानि दुकाननिखौ सावखांनानै थांनोसै होननानै ओंखारबोबायमोन जोंहानि दुकानाथ' बायसो नालाय ओमफ्राय बेखौ बोरैबा आङो जेव नुनायखाय बेखौबो सावना गालांस्रानोसैदां होननानै आङो बुंबाय आरो मुथुनि सिगाङाव ओमफ्राय मुथुआ दे होमबालाय सावदो होननानै बुंबाय ओमफ्राय नै सावगासिनो खामजोबाखै बेयाव सावबाय थाखायो सावनायालाय ओमफ्राय बेखिनिखौ सावथ'वाखैमोन आरो नै दुकान साफा खालामखांनानै फैगासिनो जों दायो न' फारसे खैथा जाखोथाय टाइमा खामबुखैसोबाय हा
बहा 851 मालाबानो 9ता जानोसै बिस्कुट लानानै फैखादो नोंना गारिया सुबायदां गारियालाय ओइ बे गारिखौ आं दहाय थिथाबाय होननायमोन फैफिनबाय दा सुदा आफाया लेथ्रा नांफिनबायदां आफाया दहाय सुनायलै इलाय बावबाय इलाय ओइ दखान साफा खालामनाय मा नामलाय बिनि नामा बिनि नामा मामोनलाय बावगारथारबाय गारि भारना नै जाबिबो नांनि भारना खेबसेल' गाखोनो मोनदां ओरैनो माहाय माहाय सुबाय एबो इस एबो बेयाव मा दङ सोब सुजोब्बाय दागा फाल्ला लहा लथि बासन बाथि मोदोमानजोब्बाय दुगैनोसै जोंहा न'आवहाय फुजाखौ बावखांबाय ओमफ्राय आङो न'आव फुजा बावनायखौनो भिडिअ लानो बावगारस्राबाय आरो ग्रुपनिबो फिसा फिनला खामानि दंबावोमोन ना बेखौनो नायथ'नानै बावगारना थाबाय आङो जिबायदि गाज्रिखा भिडिअ लानांगौ ना मानांगौ ना ओमफ्राय नै सेन्टाराव बावनायावसो जोङो थांबाय ओरैबाबो थांखागौमोन ओमफ्राय इयाव खुलुमहैबाय आरो ओमफ्राय दा बेयावहाय खेस्रिबो जायो नालाय नै खेस्रिया मोनबाय इनि उनावथ' आं बारा गोलाव भिडिअ लाबावनाय जायासै आङो दाखालि बावैहाय माबा मैथ्रु बिबार अनला संदोंमोनहाय बिराद गोथाव मोननाय आङो जि स्लुब जाखाबाय ओमफ्राय बे दिनाखालि एसे भिडिअ बानायनानै दोन्दोंमोन आङो ओमफ्राय दा मैथ्रु बिबार अनलाखौ आं माबोरै संनायमोन एसे देखायलांलायनोसै आरो जायफोरा नायनो मोजां मोनो नायलांबानो जाबाय मानो गाफ्लेदों खानानै मोनबाय बुरजा मोनबाय माथो माबा अनलासो नालाय बारा गिरनांखाया थोगोन बिबारानो बोरैबा नायलाय दायो अनला देनायाव लानोसै नै साहा अनला देनायावहाय बेबायदि बानलु ओमफ्राय माबा होखायो नैबे माबा सामब्राम गुफुर नुबाबो खिथानो रोङा आं मालाबा समाव आन्दायहाबो अनलाखौ नै देखांनानै लाबाय ओमफ्राय बानलु गोरान होदो नालाय कालारखौ मोजां जारोमरोम आराम नुथारो आरोना बानलु गोथांबो होयो मालाबा समाव बानलु गोरान गैयाबा ओमफ्राय बानलु गोरान होबाथाय बांसिन मोजां नुयो आङो ओमफ्रायो दाना संनोसै आं संनायखौ एसेबां भिडिअ लाबाय थाया जिखुजाया एसे लागोन आरोना आजिखालि संनाय मानायफोरखौ एसेबां नायनो लुगैला नालाय मानसिफोरा ओमफ्राय आङो सारायखौ गंनै जानदोंना बेयावहाय नै थास' बिबारबो दाइनैसो खादोंमोन न'निनो बारियाव मोनदोंमोन ओमफ्राय बेखौनो ना मानैसो होनानै बाथोन देनो नागिरदों ओमफ्राय नै बिथिंजाय ना बाहागो खालामदों नामाहायनो बे ना गोरि गोनाङा बेखौ माबा हिमानसिनो थाखाय एसे फ्राय एवनानै होनो नागिरदों बेयो ना माबा जायोना फ्राय जायोना ओमफ्रायो जोंना बैखिनिया अनलायाव एसे ओमफ्रायो थास' बिबाराव एसे इदि होसिगोन आरो बाराद्राय गेर जाबाबो गोथाव जायाना बेनिखायनो अनलायानो मोनबायानो आङो संबाय थानायखौ इसिबां लाबाय थायासै डाइरेक्ट मोननायसिम थांखाबाय ओरैबायदि गोथाव मोनायो लुगैफिनलायलायदो भिडिअआथ' दाखालिसैना ओमफ्राय दिनै इडिट खालामनायाव नुफिनना लुगैदों आरो थास' बिबाराबो गोथाव जाखादोंमोन स्लुब जाथारबाय आङो गोथाव मोननानैनो होनदो ओमफ्राय नै हिमानसिया फुङावहाय ब्रेड जाबाय थादोंमोन बेखौबो एसे भिडिअ लाबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ बेखिनियानो आरोना आंना जायफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो बिदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजानोसै ओरैनोथ' जेरावबो थांनायबो जाखायाखै न'आवनो थानानैनो बिदिनो न'आवनो मा मावनाय मा मावो बेफोरखौनो एसे भिडिअ बानायलांबाय थानोसै आरोना मेम'रिनि थाखाय दे बिदिब्ला एसेनोसै बाय